आयौ लोगोफोर मा गोसोनि सोर बिमामोन बिलाय मालायनि बारियाव गावनि गथ'खौ जोनोम होसे होनानैबो जे जायगायाव जोनोम होदों थैलि लिलाला उथुमायबो हास'वाखै बे जायगायावनो सासे बर' बिमाया गावनि बर' गथ'खौ गारनानै थांबावदों आरो नैबे गथ' खुलुमबाय जोबोद मोनसे दुखुनांथाव लोगोफोर मा बाथ्राजों बुंबावनोसो जालायलांबाय आङो जोंहा बर'निनो सासे बिमाया सासे गथ'खौ जोनोम होनानै ओरैबायदि अन्थाव बाथाव हाग्राबारियाव बा नाराना जिगाबाव गारना गोलांदों आंनो सासे आबौआ भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय हरनाय जादों जे धेकियाजुलियाव जानायनो जाथाया दा ओरैबायदि जोंहा अननो रोंलिया गथ' उन्दै गोरलैखौनो लोगो लोगो जोनोम जानानै बिमाया बहाबा खारखोमाबाय ओमफ्राय गथ'खौ गारना गोलांबाय दा जोंनिया मा बुंनो थाङोबा बेबायदि जोंहा लाइमोनफोरा बेफोरबायदिनो गाज्रि सोमोन्दो जागोन जानानै जानला मानला दाउ अमाफोरबायदि माबायदि गथ'खौ जोनोम होनानै दिनै आलाय सिलाय गारना गोलांदों जोबोद दुखुनांथाव बे खुदियाया माने मानसि नङा आरो बेफोरबायदि गारना गोलांनो जानला मानला बेफोरबायदि बिमाया अननाय दंना गैया बे बिमाया गावनि फिसाखौ मानो जोनोम होदोंमोन बेफोरबायदि जुदि हाग्राबारियाव गारना गोलांनो गोसोमोनब्ला मानि थाखाय बेफोरबायदि जोनोम होदोंमोन एक्चुअलि बेफोरबायदि गारना गोलांनाय गथ' गारना गोलांलायनाय बिमाया बिमा नङा बे सासे अहंकारि मानसिसो गावनि गथ' खुदियाखौ जे जोनोम होनानै आरो आं बुंनि माबा मोनसे गोरोन्थि जाना नोंथांमोना बेफोरबायदि गथ'खौ खांबाय दे फिसिब्लानोथ' जायोना न'खराव लाना थांब्लानोथ' जायो नोंथांमोना जे बेफोरबायदि गथ' खुदियाखौ जंगलाव आलाय सिलायनो गारना गोलांनो एसेबो अननाय गैयासै एसेबो लाजियासै मुगैनाय गैया नामा नों गावनो सासे बिमाया जे गावनि गथ'खौ बेफोरबायदि गारनो हायो बेयो अहंकारि मानसि आरो बियो मालाबाबो गावनि गथ'नि बिमा जानो हाया गथ'खौ खांनानै बेफोरबायदि खालामनो नाङा नोंथांमोना आं मोनथिखाबाय बेयो माबा मोनसे गोरोन्थियावसो जादों बिसोरनि गथ' खांलायनाय बेफोरबायदि जाथाया माबा मोनसे गोरोन्थियाव जादों मानो होनबा बिसोरो न'खराव बेफोरबायदि खिथालायाखै जानला मानला बिसोरो बेफोरबायदि जाबाय जानानै गथ'खौ जानला मानला खांनानै बिसोरो गावसोरनि गोजोननायखौ लाबाय ओमफ्राय गथ'खौ खांबाय आरो गैला आरोना बिसोरो सोरबा गथ' दोङो ना मा दोङो गथ'आ थैयो ना मायो बेखौ मोनथिला बिसोरो गथ'खौ खांनानै गारना गोलांबाय अननाय गैयासै गथ'आ मानसि नङा नामा बे माबा जुनाद नामा गथ'खौ जे जानला मानला जंगलाव बे बोरमा मोखौ अमा नामा जानला मानला गथ'खौ खांनानै बेफोरबायदि गारना गोलांनो आरे भाइ माबा मोनसे गोरोन्थि जानानै सेंग्रा सिख्लानि खोथा दोङो माबा मोनसे गोरोन्थि जाबाय गथ'खौ खांबाय न'आव लाना थांब्लानो जाबाय फिसियोब्लानो जाबाय बेफोरबायदि गथ'खौ खांनानै जे जंगलाव गारना दोननांगो बे माबा मोनसे बाथ्रा नामा आङो नुनानै भिडिअखौ दुखु मोनदों आरो रागा जोंदों सासे सिस्टारा हरदों आंनो आनैसो जागोन आं सिस्टार जानाय नङा मादैसो जागोन बे सिस्टारा आंनो शेयार खालामहरदोंमोन भिडिअखौ मैयानो शेयार खालामहरदोंमोन आङो होनो टाइम मोनाखैमोन दा बेनिखायनो आं दिनै शेयार खालामनाय जाबाय धेकियाजुलियाव जादोंनो दा बे सानैसो आनैया भिडिअ बानायदों नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना ओमफ्राय सोरबा बुंदों फिसिनो नांगौमोन होनदों ओमफ्राय माने सासे मानसिया लाखिबाय होनना बुंदो दे गथ'खौ मोननाय नंला सासे मानसिया लाखिबायबोनो दा नोंथांमोना सोर मानसिया लाखिदोंमोन कमेन्ट खालामना बुङोब्लानो जाबाय आरो धेकियाजुलिनि नंगौना नङा आंनो बुंहरदों मादैया नंगौ दा जोबोद दुखु नांदों बेफोरबायदि खालामनो नाङामोन सासे बिमाया बेफोरबायदि अयथासार खालामनो नाङामोन सासे खुदिया गथ'खौ दा जोबोद अननाय मोनदों आङो सासे खुदिया गथ'खौ जे बेफोरबायदि जंगलाव गारना गोलांनाय बैफोरबायदि सोरबा फिसियाबा आरो सोरबा फिसिनो गोसोब्ला नोंथांमोना लाखिनो हागोन दा लाखिबायबो होनना बुंनाय खोनादों नोंथांमोना रायज्लायना लाबानो जाबाय दा भिडिअखौ नायग्रोना ला सासे मादैया मा बाथ्रा बुंखो आरो दिनैनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो लोगोफोर नैबे भिडिअआव नोंथांमोना बर' आपडेट नुनो मोनगोन आरो ब्लग्स फिसा भिडिअ नुनो मोनगोन ओमफ्राय नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय दे लोगोफोरा नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय होगोन थेंक इउ स' माच आरो दाख्लै बयनिफ्राय नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टखौ फोरमायहरनायनि थाखाय धेकियाजुलिनि नायदो क'क्राझारनि नायदो उदालगुरि बाक्सा चिरां काजलगाव मा होनोमोन बङाइगाव गसाइगाव गोबां मानसि नायगासिनो तामुलपुरनिफ्राय नायगासिनो रङिया नायगासिनो थेंक इउ स' माच नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामना होबाय था आरो नामखौ मुंख'ना होगोन आङो नोंथांमोना नैबे भिडिअआव नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदो भिडिअनि गेजेरजों गावनि नामखौ लिरना हरब्लानो जाबाय आं नामखौ नोंथांमोननिखौ फारि खोन्थाजोबगोन आं नेक्स्ट आपडेटआव दे बबे गामिनि मा नाम बुंहरजोबगोन दा नायग्रोना ला बे गथ'नि जाथायखौ माबायदि जाखो दे
हेलो लोगोफोर, आङो मैयाहाय जिगाबाव मोननाय गथ' जन्म जालांनानै गारनानै थांनायनि फट' होदोंमोन ना आं बिनि सायावहाय भिडिअ लाना फैदों। बियो बर'निनि फिसा दै, बियो गुबुन जाथिनि फिसा नङा। मानो बेफोरबायदि गारनानै थांनांगौ नङा होमबा लोगोफोर? आरो बे जाथायानो जादों दिखियाजुलि आबै सेन्टार जयपुर गामियाव जादों आरोना। बियो अन्थाव बाथाव गथ'आबो हौवासा आरोना। आङो भिडिअखौ होना गालांगोन आरो नोंसोरो बयबो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय दे, नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। गथ'आ माबायदि गाबदों, बेफोरबायदि मानो खालामो आयै? अन्थाव बाथाव गथ'आबो हौवासा आरोना जुनाफोर, मोजांथारायो। मालाय मोनग्राया लाखिबाय आरो मोनग्राया खांगोननो मालाय। बेफोरबायदि दा खालामहाय। फिसानि गाबनाय आरो फिसानि गोजांनानै हरसिखाव गाबबाय थादोंमोन आरो गथ'आ। गाबनानैसो बेफोरबायदि मोनहैलायनाय संहैलायनाय जादों नङा होमबा लोगोफोर? बिमाया फाब नांगोन आरोना, बेफोरबायदि गावनि गथ'खौ जोनोम होनानै बेफोरबायदि गारनानै थांनाय। बिदिबा दोनथ'नोसै जुनाफोर, भिडिअखौ बयनोबो बारहोहरबानो जाबाय दे, जाहाथे बयबो मिथियो। बाय बाय। आसरित सोमोनांथाव नुथाय आरोना लोगोफोर, एकदम संसाराव खोनाफेरि नुफेरि गथ'ना आरोना। आसरित गोजांस्रिवलायनाय मोनबाय आरोना नुनानै। ओरैबायदि माबायदि बिमा, सोर बिमामोन बेलाय? आसरित मा जाहोननि थाखाय बेबायदि हौवासा गथ' अन्थाव बाथावखौ जोनोम होनानै बेबायदि गारना गालांखो? दानि जुगावथ' नों खाङा बुहुत मानसि दङ, हरनो हायो बा सोरनोबा नों फानहरनोबो हायो जुदि फैसा आंखालबा। मोजाङै मोजां। बेथ' गथ'नि जिउखौनो जानायसो जाबायमोन। बेथ' गथ'आ थानाय नंलामोन 2 घन्टासोबानो। इसिबां थान्दा दिनाव बे बोरै थानोमोन? लोगो बोरैबा गाबनायखौ नुसननानैसो, सानैसो सेंग्राफोरा नुसननानैसो बेखौ जोङो जल्दि लायना खम्बल हारि फिनानै थुखैना उथुमाय हिरि हास'नानै दा बेनि जिउखौ बासायनो हादों। खौथ' मोननाया नंलामोन, बे थैथों होननासो गारनानै गालांखादोंमोन आरोना। माबायदि फाफि बिमा बेलाय? जिमान हायो इमान भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर, जाहाथे सोरनिबाफोर न'खरनिफ्रायबो बेबायदि माबा मोनसे गथ'नियाव बेबायदि जाफैदोंबो जानो हागौ। जाहाथे मोनथियो, इनफरमेसन हरो बिथांमोनाबो। अननानै जिमान हायो लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामना होदो लोगोफोर। बेनोसै लोगोफोर, आङो गथ'खौ देखायदियासै दे, गाज्रि मोननाङा। एसे थैदो लाबदो बोरैबा नुदों, बेनिखायनो आं होनाय जायासै। रुल्सआ बेलेग नालाय इउटुबनिया, बेनिखायनो आं होनाय जायासै। दा गथ'आलाय बिराद साइसनि हौवासा गथ'। दा अन्थाव बाथाव गथ'आबो गिदिरथार, माने एसे थाबनो देरगोन दे बे गथ'आ जानांगौ। एसे गेदेर नुखादां गथ'खौ, मानो होनबा बिमायाबो अननो रोङासै, गारनानै थांबाय जानला मोनलानो। दा बे गथ'खौ जोंहा सानैसो मादैमोना लाखिनानै दोनदों। थेंक इउ स' माच बेफोरबायदि गथ'खौ नुसोनायनि थाखाय। जानांगौ गथ'आ जानो लाख दोङो खोमा, मानो होनबा गथ'खौ जि सोरबा नुहैसनबाय। नङाबा गथ'आ बेफोरबायदि थानाय नंलामोन। जुदि मानसिया नुसोनाब्ला बेफोरबायदि औवा बारियाव गारना गालांलायनाय मानसिया थानाय नंलामोनथ' गथ'आ। डाइरेक्टलि फिनिस जासिगौमोन। दा बे जानो लाख दोङो गथ'आ, बेनिखायनो जोङो बे मा खालामदों, मादैमोना बे गथ'खौ मोननाय जादों। जुदि मोनामोनब्ला बे गथ'आ थानाय नंलामोन। दा मानसिया मोनबाय देसं, सोरबा मानसि मोनबाय, सासे नङा सासे बेखौ फिसिथारगोन। गथ'आ ओरैनो थानाय नङा, मानसि फिसिग्रा दोनखायो। बेनिखायनो गथ'आबो बेफोरबायदिनो देरथोंसै आरो बे गथ'खौ मोजाङै फिसिब्लानो जाबाय, सोरबा जुदि लाङोब्ला। नंगौना नङा लोगोफोर? बेनोसै आरोना। दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो, बेबायदि बिमाखौ नोंथांमोना मानसिजों रुजुगोन ना मोसौ बोरमाजों रुजुगोन? नोंथांमोना बुंहर, बेफोरबायदि बिमाया गथ'नि बिमा जानो हागोन ना हाया? नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर। दा आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नामा? आं दा मोना मोनसे आपडेट लाना फैबावगोन, मोनसे मोजांनो। नोंथांमोना नेना थाब्लानो जाबाय आरो डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरदो नोंथांमोना। ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियावनो इन खालामनाय जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। खबरफोरा मोजांब्ला दे दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। बाय बाय।